एकट्रिस सानैजों हनै मेगन बुलायदों सासेया आब'मोन कफि फिथाइ खाहैदों बेखौ नायनो थांनो नागिरदों जोंहा सानैल' रावबो गैया बै रुमा ओमफ्राय जों नैजों थांगासिनो सानैजोंल' होलांसै माबायदि खायो देखायगोन नायलांदो। हेलौ लोगोफोर कफि फिथाइ दङ ओमफ्राय मा होनोमोनलाय गरम मस्लाबो दङ। आंना बुरैया बाहाय सफैनानै माथो गुफुर जासिनथारदों आइस बायदि। नैबेनो जाहैबाय जोंनि मन्दिर थांग्रा बेयाव मन्दिराव ओरैनो नैबे मन्दिर नैबे आंनि बुरि मन्दिरानो लोगोफोर नैबेबो कम्पानिनि न' नैबे आंनि बुरि नैबे मन्दिर मन्दिर दा जोङो थाबायबाय थानोसै नायलांबाय था लोगोफोर फिथाइ खानायखौ नुगोन। ओरैजाय होमबा फन हरसै नै दा खोजोमा नोगोद बैग्रि आसार बायदि नोगोद खोजोमा बस्ता की बस्ता नहीं फूल निम्दो ಎಷ್ಟು ಕೆಜಿ ಮೂರು ಬಸ್ ಕೆಜಿ ಎಷ್ಟು ಆಂಟಿ ಇದು ಇದು 100 ಕೆಜಿ ಆಯ್ತದೆ 100 ಕೆಜಿ 100 गंगार दुन्दियाखौ नै थुला बुख'बानो जायोमोन उथिं बोस्रांनांलायगौ प्लास्टिक होबानो जानाया प्लास्टिक डाइरेक्ट बबानो जायो। बोस्रांनांलायगौनो नै सेस ओमफ्रायसो नैबे त्रिपालखौ बगोन। फिथाइयाथ' आयु जा मोस्रोम खोजोमा दङ नुलाय बिलाय नै सामथाय बाथो मावनानै जाग्राफोरना थाखा खामायनांगौ सामथायाखि जाहैलै फिथाइया बागान बेखौनो सिङाव त्रिपाल बनानै बोस्रोनांगौ।
नुजागोनरा बे जिया मोजां माबारा मोनला रोंबावोसो मालाय नै नै गेथावथाव बुस्थ्रोद लागाव फैसासो लागाव फिथाइया रज' अखा हानाय समावथ' सिरिलागासिनो खोजोमा मोस्रोम दङ सानसेयावनो 20 बस्थासो खाना खायो इमान गोरलै गोरलैखौनो गोगोम बुरजा जाखाबाय बे नानाया आरो नाय नाय आयौ फैदों ओइ निया बिदिया ओइ माखौ बानाय होबाय मैगं थुलाबदों नामा नै ओइ थुलाब जालायलायबाय जोंना बाजैया आयो गोलोमस्रावजोब्बाय मानसिया नै सायलायबाय दाना मावनोबा कन्टेक्ट लानानै फै सानसेयावनो 1500 गाहाम मावनो खामायनानैलाय माथो नांबावो नै बोस्रोनांगौल'रा बियो माबासो कफि फिथाइ नै दामि बिबाजै बिनां सायगासिनो सात्रा मावबायलै बिसोर मोनबाय दिनै हले गोगोमनो नै बेखौ साफा खालामदो बस्थायाव सोदोलाय होमबानो जोब्बायबो मालाय गावसोरनो लांफैखायो कम्पानि बालायानो ने ट्रेक्टरजों लांफैनो बिदि बोस्रोनायखौनो बायोनोलै ने सुरसि फैदोलै सुरसि मावमा फैदो आब' बे गुमै हाइजेंनि हिनजावा फैनो रोङा नामा बेलाय जाम्बिया
दंफाङाव जालाव रोगायै थिखै बुरि लांनो सानखायाखै एथ' गुफुर गावदां दद्रेद्रेयानो बेमार लांनो सानदों बियो सुमिला मावो बेमार फैदो ओरै मावफैदो नै मालाय नै बिस्रा बिबाजै बिबोनां होबाय आंना बुरिया बुंनायखाय नै नोगोर मावसोथारदों एथ' खस्थ' बेंगालराव मावस्लायसायाव फैनाया साबसिन बोसोर नांगौलै जेबो खस्थ'आनो गैया बुरैसो बेबो बोसोरनाया सोलायालै लोगोफोर खानो बरिया मोजांखा बोस्रोनांगौल' ओरै हमदो बोस्रोदो आरामसे सानसेयाव बेसेबां खामायगोन 800 सिमा खामायो हिनजावाबो ओंखायनो सोरबाफोर कफि फिथाइ खानो लुबैदोंबा आरो गरम मस्ला खानो लुबैदोंबा फै बोस्रोद आरो फैसा ला दे होमबा लोगोफोर एसेयावनो फोजोबनोसै आरो नेक्स्ट भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थादो बाय बाय